बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर होबाय बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर होबाय बारफुनाय बिबार आंलाय सिमांफुरिनि नैबे अखाफोर दाननि हारसिङै गेलेयो हारसिङै गेलेयो बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर होबाय बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर होबाय बारफुनाय बिबार आंलाय सिमांफुरिनि नैबे अखाफोर दाननि हारसिङै गेलेयो हारसिङै गेलेयो Monitor, monitor. Monitor to all of my dear people. Hello? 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 अखाफोर दाननि बेरेनि बिदै आंलाय Hello. बेरेनि बिदै दाननि थिना दोननाय जुमायनि बिदै आंलाय जुमायनि बिदै दाउखौ दाउखा बाजोसिला सारहां आरिहां बयनिबो नोजोराव बयनिबो नोजोराव बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर होबाय बैसोआथ' आंनि जिदाइन जाबाय बेरे सिखिरि नोजोर बारफुनाय बिबार आंलाय सिमांफुरिनि नैबे अखाफोर दाननि हारसिङै गेलेयो हारसिङै गेलेयो Monitor, monitor ভাল